हाय लोगोफोर, खुलुमबाय। नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बराय हरबावनाय थाबाय। नै आं चाटनि बनायदों हाग्रा बिलाइनि गोथां बेखौ आं माबायदि बानायो नोंथांमोननो दिन्थिनो सानदों। दा नोंथांमोना नायलांदो। बेवहाय आङो फालौ गोथां लादों चाटनि बनायनो थाखाय, न'निनो फालौ। आरो हाइजें बिलाइ, आरो नै बेयो लाइ बिलाइ। दाथ' लाइ मोनखायानो, थेवबो जोंहानियाव रजबनाय दङमोन। बिनि उनाव नैबे माइसुन्द्रि बिलाइ, मोदोमो बेयो, बेखौ मैगंबो जाजायो नाफोरजों। बेनि उनाव नै बेयो गंगार दुन्दिया ना नागा दुन्दिया होनो, जोंनियाव खासिधारा होनो बेखौ। नैया बेयो सु दोङो, बेबायदि बिबार बारो नैया। नै बेयो मानिमुनि गोदोर, बेखौबो लादों आङो दायनैसो। जाहानि न'नि बारियावनो दंजोबखायो गासैबो। नैबेबो मा होनो मोनसे गुबुन रोखोमनि फालौ, गोसोम जातनि बियो। दानिया नैया नै जारि बिलाइ, आङो नै बिजौखौ लागोन। नैया बेफोरबायदि मा होनो बिबार फिसा फिसा जाहांनायखौ खाया आङो, मानो होनबा एसे मेजेरो, बेखौ मैगंबो जानो हायो, बेनिखायनो आं बिनि फिथाइ थानायखौ लायाखै, बिजौखौ लादों। नैबे पदिना, बेखौबो दायनैसो लानोसै आङो। नैबेयो खिफि बेन्दों, बिनि गोरलै बिलाइ दायनैसो लागोन। आरोबाव नैबे मोनसे गुबुन रोखोमनि फालौ, बेलेग जात बेयो, जात माने बेलेग रोखोमनि आरो। बियो जेर जेर गाबनाया बिफाङाव थानाय मायबा मोनसे एम्फौ, बिराद खायसो गाबो बेयो सान्दुं गोसायाव, दा गाबगासिनो। आरो नैबेबो मोनसे गुबुन रोखोमनि फालौ, बेयो एसे गिदिर गिदिर, रेफ्लंगा साइसनि बेयो बाङाय। बिनि उनाव नैया नोरसिं बिलाइखौ लानोसै दायनैसो। बेनि उनाव आङो नैया मोखै थाइसे खानानै लानि कारजि। बेखौबो आङो चाटनियाव नांगौ जानायखाय लादों, न'निनोखा, गासैबो न'निनो गोजाखा जा दङ। नैबे आरो बांगाल फालौ खेबजां बुङो, बेखौबो आं थाइसे मोननाय नुखानायखाय बारियाव फैनायखाय खानानै लांफाखानोसै। गासिबो रेडि जाखांनायनि उनाव नैया आङो फालौ आरो बे बुट दालि लादों आङो एसे, मा होनो मैगं जानो सोमनानै दोन्दोंमोन, बेखौनो आं एसे होलानोसै। बिनि उनाव आङो बेखौ संख्रि होनानै बेखौ एसे उनग्रोनानै लानोसै। नैया बेयो गुन्दै जाबाय, दा आं बेयाव बिलाइ खिनाखौ होनोसै। बेखौबो आं उननानै लानि। बेफोर गासैबो बेयाव मिक्साराव उननाय गासैबो जिनिसानो आंनिया न'नि गोजाखा, मानो होनब्ला आं दा लकडाउन नालाय एख' बुस्थु गैया बाथोन जानोबो, स' आं बेखौनो बानायबाय। दा आं बेयाव कारजि होनोसै एसे, आरो बेखौबो आङो उनफिनगोन। दानिया रेडि जाबाय, दा आं बेखौ एसे थाव गोथां होनानै
दिहुनबाय बेयो दा जानो रेडि जाखाबाय नोंथांमोना माबायदि बानायो आं मिन्थिया खिन्थु बेबायदि जायोबाबो गोथाव जायो नोंथांमोना खनसे ट्राइ खालामनानै नाय आरो आंनि चाटनिया माबायदि जादों कमेन्टआव खोन्थाहर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ